Hello everyone, good morning बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर नेक्स्ट स्टेप जालायबाय आरो ना नेक्स्ट डे माने आंनि हाथाइ एम्फौ बख'जानाया नेक्स्ट डे जागोन आरो ना सेकेन्ड डे थ' नोंथांमोना दिनै माने नुनो मोनगोनखौ आं आसा खालामबाय आरो ना बोरै बोरै बानायो ओमफ्राय आंजों लोगोआव जोंहा दंफायो संग्राय गादाव इउटुबार आरो ना लोगोफोर ओमफ्राय दा बिथांजोआनो आंखौ थांनायाव हेल्प खालामसिगोन आरो एसे आल्लाहु आकबर नालाय जायगायाबो हारसिं हारसिं थांजाया थ' बिथांजोआ थांनो आवगायबाय आंजों लोगोआव आरो ना रावबोथ' गगा मोनबाबो थांफानो नागिरबाय आरो मोननाय देहाखौ लानानै थांफानोसै आं उफाय गैलाना दोनलांनांसिगोन नङाबा देनां क'क्राझाराव थांबा आं सोरनाव थाहैनो जागोन ना जारलासो गौरां पार्कआव बेरायनो थांबा दिब्लायाव बेरायनो थांबा जेनेबा माबायाव मा होनो निउ इयाराव जेरावबो थांनाय जायाबानो थांगोन आङो खनसे गथ'फोरखौ बेरायहोनो गथ'फोरखौ सम लाना बेरायहोनांगौहाय अमा बिबु बिखा बिथै जाहैसै जा गौराङाव माबा मा होनो जोंथ' जेनेबा बिदि बेरायहैफेरनाय जाखायानो जेरावबो थांफेरखायानो पिकनिक बिदि जानो ओमफ्राय ओरैनो बेरायनो थांबाबो एबार भुटानाव थांनो नंदोंमोन आरो गथ'फोरखौ एसे लानानै बिब'मोनजों बै मादैनि फिसाजोमोनजों ओमफ्राय बेबो जागोन ना जाया आसा गैया ओमफ्राय आंहा बारा बिदि पिकनिक जानाय बेरायनायाव बिदियाव बारा इन्ट्रेस्ट गैया आरो लोगोफोर ओमफ्राय एकदम ओरैनो नोंबां जाबां देवान मारिनो एसे इन्ट्रेस्ट दङ बेबो खामानियावसो लोगोफोर जों हाबा जानायालाय ओंखारनोथ' मोनखाला अबेबा खामानि दंबा बेयाव थांनाय नुनाय बेनोसै आरो लोगोफोर ओमफ्राय जिखुनु जाया थांदो आरो आरामसे गौराङाव जानोसै थांमारगोन बहाय आं र' थां माथो आरो खाथि खालायाव बेरायनो हागोन ना ओमफ्राय लोगोफोर जोंना फिरफिरि ड्राइभाराबो आल्लाहु आकबरजों आरोखि बिथांजोनि लोगो जाबाय मालाय बिथांजोआ थांलाय फैलाय बागरगावआवनो आप डाउन खालामबाय थायोना मैगं थाइगं लाङो एखनबा आरो एखनबा सम बेखौनो मोनस्लाबाना बिसिनि नाम्बारखौबो लानांगौ जायो आंनाव फिरफिरि ड्राइभारनि नाम्बारा दसजनसोनि दं खोमा बेनाव नङा बेनाव हरदां ए नै बेनाव नङा बेनाव आरो ओइ कि देवा हानाय हे इमान देरि हলি हो नाকি বুড়ি ছায়া এই আহিবা পাৰা নাই নাকি আহিবি ফটাফট আমি বেৰে আছে ৰাস্তা পাবই হে কি হ'ব দে হে हे फैसा दिनिया बबेयाव आइलांसो जाबाय है थोदो है जेबो नंला बाखि लादो जायगानियानो माबा नाय जोंना एलपि स्कुला लोगोफोर साफाथार जोंना स्कुला ना ओमफ्राय गामिनि फिल्डखौ नोंथांमोना दिनै आंनि ब्लगनि गेजेरजों नुनो मोनगोन आरो नैबे रायजोनि फख्रि ओमफ्राय फख्रियानो मोननै जाबाय ने फख्रिया मोनथाम मोनब्रै बे मोनसे बेबो बहुत गोलाव आरो ना ओमफ्राय लोगोफोर जोंना गामिनि फख्रिया मोनथाम जाबायनो गिदिर गिदिर ओमफ्राय आं नुनाय जायासै आरोना बैयाव दङ दंनायालाय गिदिर आरो ना नुला खुवा दङ लोगोफोर बेयावनो मोननै दं नामा बैयावनो मोननै दं नै इयावनो मोननै बै मोनसे बैथि मोनसे बैयाव मोनसे मोनथाम ओमफ्राय नैबे फख्रियाव थांनाय लामा आरो नेग्रा सोलिगासिनो फख्रियाव थांनाय लामा ओरैबायदि साफा जासिगोन बेयाव जिं दंफां गायजोबगोन ओमफ्राय आराम इयाव माबा टेनसन फैगोन मा होनोमोनलाय बिदि मा जानाय होनोमोनलाय टाइल्स माबा सिसि ब्लक लामाया जोंना फख्रियाव थांनाय लामाया जि मोजां जाबाय फैबा आरो इयो जौबावगोन ना बेयाव हा होगोन मा होगोन आरो अनेक होबावगोन नेग्रा जागासिनो आरो जोंना जोला नै जोंना गामिनि फोथारा लोखिसो ओरैबायदि सेंग्राफोरा जोंना बेयावनो प्रेक्टिस खालाम साख्रि मोनबाय आंनि हासबेन्डआबो बे फिल्डआवनो खारनानै मोनदों आरो ना लोगोफोर बेबो खनसेयावनो बार ट्राइ खालामबाय थानांनाय जायाखै आरो ना खनसेयावनो मोनदों खोरोमसा बिफां नै देरलायबाय आयु जोङो जेब्ला फैगोदानबा गन बायदिसोमोन बियो ओमफ्राय दा देरबाय आरामनो खोरोमसा बिफाङा बिराद मोजां जिरायनो सायहा गुसु आराम ना गरम बोथोराव ओमफ्राय सिथ्लाफ्राव थाबा बिबारा बिराद लेथ्रा जायो नोंथांमोना नुबायना बाथाबारिनि फिल्डखौहाय बे फिल्डआ लोखिसो आरोना जों गामिनि सेंग्राफ्रा बहुत साख्रि मोनबाय बेखार गैया लोगोफोर जों गामियाव ना फरायनायनिबो आरो साख्रि बाख्रिनिबो बुंनो थाङोब्ला मोजां आरो गासिबो मावनाय दांनायावबो जों गामिनि सेंग्राफ्रा फरायनायबाबो मावनाय दांनायावबो मावनांगौ समाव बिदि ओरैनो बेखार फां फुं बिदि थाया आरो आङो जोंनि गामिनिखौनो एसे आलादा मोनो मावनायफोरखौनो माखौनो होनो सोबबानो एसे आलादा दे जेनेबा नोङो फरायनायनि बेलायावबो गासिबो रोंखा राखा नङा बेखार होननाय गैया फां फुं गैया जौ लोंला लोंलि गैया बिराद मोजां आरो जायफोर सिख्लाफोरा जों गामिनि सेंग्राफोरखौ एसे एनै मिजेरनाय दङब्ला लस गैया लोगोफोर ओरैबायददि थारैनो अरथाबनानै था लोगोफोर जेबो नङा आरोखि मोजां सम रागा जायो आरो
बेलाय संसार नालाय ओमफ्राय गामिया ओरैबायदि स्टेन्डार्ड साफा लोंला जाला खुनु गैया फांफुं गैया बिदि जेनेबा सान हर बैसागो दमासि दामख्राव दुमख्राव बिदि नङा आरोना ओरैबायदि मोजां ओमफ्राय फरायनाय एरिनायखौथ' दा बुंसै साख्रिफोरखौथ' दा बुंसै खरे खरे दंजोबो आरोना जोंनिया बेखार गैया ओरैनो फरायनायजों लोगोसे मावोबो साख्रिबो होसोयो आरोना ओमफ्राय साननाय हनाय रेसपेक्ट होनाय बहुद दङ गामियाव मोजां आरो बाख्नायथाव आरोना आंबोथ' बेलेग गामिनिफ्राय फैनाय ओमफ्राय आंबो बुंनो हायो आरो बे गामिया माने साबसिन आरो नोंनिफ्रायलाय जों गामिनिफ्राय साबसिन जों गामिनिफ्रायबो साबसिन मानो होनबा एकदम गथ' गथाय बे उन्दै उन्दै समावनो हाबा लालाबायनोसै फाखना खनायाव सिखा खंखाइ एथेबलाबायनोसै हाजिरा खामला मावना जानोसै खिन्थु जोंनियाव बिदि नुनो मोननाय नङा आरोखि बिदि गैया जोंनियाव ओइनि जोंना सिख्लाफ्राबो मोजां मोजां दङ आरो सिख्लाफ्राबो मोजां मोजां ओमफ्रायो सिख्लाबाबो साख्रि मावलायनाय दंबावोसो जोंनियाव ओरैबायदि फरायनाय गोजा आरो ओमफ्राय लोगोफोर जों सानैजों बिदिनो सावरायबोयै माने गामिनि फिल्ड बारबोबाय आरोना ओमफ्राय फिरफिलियाबो ग्रोब फैना होबाय बेनो नै लोगोफोर फिरफिलिया बेबो दख'ना गानग्रानिसो आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे साइडथिं जोंनि माइ गायग्रा आरोना लोगोफोर ओमफ्राय दंफायो औवा बागान आरो ओमफ्राय जों दा थांबाय थानोसै जों दा थांगासिनो लोगोफोर थांबाय थानोसै जोङो थांबाय थानोसै atau nomor telepon itu harus supaya dikaya gua itu. Bisa terang holinya, kalau saya mesti macam itu kan. Hah? Kalau nomor telepon naik. Mudah juga. ओमफ्राय लोगोफोर नै फैनाय लोगो लोगो रेडि खामोन नालाय अजाया आरो जारिग्राया ओमफ्राय दा नै नायदो माबायदि खालामो खुगा सिनानै होनांगौ आरोना लोगोफोर ओमफ्राय मोनसे मानिबा रोदा लायो आरोना ओमफ्राय बेजों बबेयाव सादों बेवहाय थुहां खालामो आरोना बेनिफ्राय लाबोयो आरो नै एम्फौखौ दङब्लाथाय गयो आरोना ओमफ्राय गैयाबाथाय गैया ओमफ्राय बेयाव गोरलै फैदोंमोन आरोना आखायाव सिथाबनायखाय गारहरबाय ओमफ्राय आंबो नुनो मोनासै जोंहा बिजावजालिया नुबाय आरोना ओमफ्राय सिगांनिखौ हले नुदों आरोना आङो फार्स्टआव बानायनायखौ जाबायानो आरो কোনিবা আহিবা মন আছে যদি আহিবা পারবো না ভাল হয় হয়তো সব বাগিরগাঁওতে থাকে কোনিবা নিसिनि जुदि सिनिबि सोरबाफोर जुदि सिनायाबा सिनायदो बियो मा होनोमोनलाय हाथाइ एम्फौनि मा होनो जारिग्रा आरो थारैनो नोंथांमोनाबो सिनायनानै ला सोरबाफोर जाबाय बायदोंब्ला जारि जानो हागोन आरोना फैबाय फैफिननानै नै जा गामिनि लामायाव आरोना गामिनि लामायाव आब'मोना फिथा सावदों गोजां बोथोरखाय आरोना गुदुं गुदुं दे फाया हरदो कुकारा मा दं बे कुकाराव दै कुकारजोंनो माबादों आयु थैगोनसो फरमुलायानो आलादा बेयावनो मोनो आरोना टाउनाव जाग्रा लोगोफोर नै जानोबा बेफोरबायदि जा न'फ्रावनो हमनानै ए जाबायबो ए जाबाय नै मोनसेयाव बेसेबां जाबाय नै ओमफ्राय संग्राय गादौआ जाबाय आं जानाय लोंनायाव एक्सन जायालै लासै लासै जाया आंहा थाबथां थिबथांसो दिनाम्बार जादो दे खरा खरि दावरा दावरि जेरै राव एरै खाम साबो मोनलोङो नै आब'मोना मालाय खामायगासिनो आं खुगा सुवाखै संग्राय गादौआ लाबाय नै बेखौ थफ्लासे ओमफ्राय आं थफ्लासे लानोसै मा नाम नानि नोंना हा मा नाम बिउटि देरथारबायलै बिउटि ओंहाय दिनाव नोंसोरखौ लांगोन लेखाल' गोरोंजा दिनाव नोंसोरखौ लांगोन बोरो नालाय आंनि बिहामजो आयै खन्द गोलाव इ लांजागोनहाय लांजागोन आयै औ लेखा मोजां फरायदो दे आं लांगोन दे बोनो रावजोंबो रादाय दाखासै आं लांगोन मिथिबाय
लेखायाल' मोजां फरायदों मिनिलायसिगोन निउटना आयौ माबा नाङानो बै रंजालिनि फिसाला नाङानो ए मा जिबियाखौसो नामखौ नामा नाङानो आं नाङा बेखौ मोनब्रै दे मोनब्रै मा जिबियाखौसो लानोसैनो नैबे थाइसेखौबो लाबावनोसै आं नै जि मोजांबो नुगारदोंहाय सानियाव बानायो नै माबा आरामबो मोननायफ्रा गोथांफोर जाया आरो एसेबो गारजाया सोर फोरोंनाय आइडियाखौलाय आइडिया मानि बै उलबारियाव हमनाय नुबोदों आच्छा हाबारियावबो हमो ओमफ्राय आइडियाखौ लानांबाय जोङो जगदाथियाव पेपारजोंसो मोन आगोलाव ओमफ्राय दा सानिजों जाबाय पेपारजों हमनायासै नै लोंगासिनो ओमफ्राय बेहा स्पेसियेल गाइखेरनि साहाबो मोनलोंबावबाय नै मामिखौ खिथानो रोंबाय नोङा मामिखौ खिथानो रोंबाय आंखौ मा जागोन दाय आयं मादै मादै जागोन ना आयं जागोनथाय नै आंनि बेवाइया आं नोंखौ बेवाइ होनलांदोंमोनथ' दाखालि नुवाखै लामायाव नुयो आथिंनिफ्राय खर' नायगासिनो दं दारो बे आंनि बेवाइ लोगोफोर नायदो थांखु जानायखौनो गाराखै दाबो गोदो जा आं नुनाय दासिमबो बेनो दङ नै आं फसायनायलाय हामालै मेरला गथ'नि बिफा बोराय जाबायलै जायाखैहाय आब'बो फैदों दंफैयो दा मा खामानि सोलिगासिनो नोंहालाय लामानि खामानि स्टिल बानायलायबावो देनजारसो बबेयाव लामायाव समायना बरफोथाराव बरफोथार ना बर' बाजार बरफोथार ए नोंना बरफोथारावसो ओमफ्राय बैथिंथ' दाखालि नुलांदोंमोनलाय आंलाय बाथाबारिनि बैथिं माखासे थाङो ए नोंना बरफोथाराव बा दे ओमफ्राय बेसे गोबावनिफ्राय मावबोगासिनो दं सानबा जाबाय सानबा ओमफ्राय सुथि आरो ना मा जाखो दिनैलाय हाजिरा नङा दिनै सुथि नामा होनदां सुथि नङा ओंखामब्लाबो खाबाय आंहा ए थांसै दे गामिनि मानसिफोरखौ लोगो मोनबाय बिराद मोजां मोनबाय थफ्ला मोननै लानानै फैबाय जों नै गामिनि आब'मोन सावनाय फिथा गोथाव आरोना मोजां माइरंनि मोजां सिबिंनि बानायनाय दा बेखौ लाबाय जों लोगोफोर ओमफ्राय एम्फौ दिहुननायखौथ' नैबे बिथांजोआसो लादों नालाय ओमफ्राय बिथाङा नुदोंनो आंहा नुवासै थाब माने गारहरदों नालाय आखाइयाव सिथाबना फैदोंनो ने लेथ्रा मोनोना मालायनि जिनिसखौ बयबाबो ओमफ्राय आं नुनाय जायासै ओमफ्राय भिडिअ लादों आरो बिथांजोआ ओमफ्राय नै जोंना गामिनि ब्रिजआ नैलाय जि मोजां नुदों नै आङो एम्फौ एनला बेफोरबायदिखौ बारा मुगैया ओमफ्राय माखौ गियो बिजिखौसो गियो एम्फौ एनलाखौ बारा मुगैया गाराय गुरायफोरखौ बारा मुगैनाय मोना आरो दिनै बिथांजोआनो आंखौ हेल्प खालामबाय फिरफिलि लेंहरबाय दोनलांबाय गावनि गगा मोननाय गुजुनाय देहाबाबो थेंक इउसै बिजावजालि नोंनिसिम ओमफ्राय दिनैनि ब्लगखौबो आङो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय दा थांफिननायनि लाहार फाहार खालामनांगौ आं बावनो दिनैनि ब्लगखौ एन्ड खालामसै आरो नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय